Ini ke mana dabu ang syuting sembeh deh. Hey guys, good morning. Mari dong logofer. To habani son no logofer habya isarni onne मोजां जोबनानै थांबाय. Thank God nasigan, thank you usir nasigan arna. Ini saya ini unti ओंखाम जागासिनो. To ओमफ्राय लोगोफोर दिनै दङ मास खबर माने जोंहा माने हाबानि उनाव माने हिन्जाव गोदानखौ एबा फिसाजो बिलाइनायखौ जा आबौखौ माने खबर लाहैनाय आरो माने बेखौनो बुंनाय जायो मास खबर थ' लोगोफोर दायो जों रेडि गासैबो बेयावनो थांनो थाखाय ओमफ्राय थेंक इउ सो माच लोगोफोर थ' आंनिया 150K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय माने 152K माने 1,52,000 दासान्दि माने कमप्लिट जाबाय आरो ना थ' हाबानि सिगाङावथ' माने खममोन एसे खममोन आरो थ' नोंथांमोनहा हाबानि भिडिअ माने सापर्ट होदों बहुत थ' बेनि थाखाय माने बेसेबां आङो माने साबस्क्राइबार मोननो हादों थ' लोगोफोर आसा खालामो बेबायदिनो लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन नङा होनबा आरो गोदान भिडिअ फैगासिनो बहुत इन्टारेस्टिं थ' लोगोफोर दायो आङो थांगासिनो नोंथांमोननो जोंहा आब'नि माने दरा जाब'नि माने आंनि गुमैनि न'खौ देखायनो आरोना थ' लोगोफोर बोरै ओमफ्राय गुमैनि न'आ बहा गोबां मानसि सोंगासिनो गुमैया मा मावो गोबां मानसि सोंगासिनो माने गोबां आं माने कमेन्टखौ फरायजोबनो हायाखै लोगोफोर दे माने गाज्रि मोननो नाङा मानोना हाबानि थाखाय बहुत बिजि माने दासो खामानिफ्रा जोबदों आरो बिदि कमेन्ट फरायोबा माने भिडिअ इडिटिंखौनो जेने थेनेसो खालामो आङो माने आरो बेयाव कमेन्ट फरायनो बिदि आरो टाइमखौनो मोना माने बिनिखाय गाज्रि मोना आरो ओमफ्राय माने बेफोर कमेन्टफोरखौलाय आं नुगासिनो सानो माने गुमैया बहानि बेसेबां गोजान नङा नोंसानिफ्राय माने गुमैलानि नङा बिदि माने गोबां कुइसन फैदों थ' आङो सिगाङाव बुंखादोंमोन जाय नुवाखै जाय खोनायाखै बुंफिननोसै माने जाब'खौ लांदों खैराबारियाव बिनिफ्राय जाब'लानि न'आ मथा मथि 15-16 किल'मिटारसो जागोन आरो जोंहानि न'निफ्राय दै खैराबारि बोग्रिबारि गामि बे हिरिम्बा बाथौ टेम्पोल दङ ना थ' बे खाथियावनो आरोना ओमफ्राय गुमिया मा मावो होनना बुङोबा बेखौ माने उनाव आब'आव खोनासिगोन आरोना आब'नि ब्लगाव नोंथांमोना जुरि क्रिएसन इउटुब चेनेलाव माने नायबानो जाबाय बे आब'आ माने उनाव खोन्थागोन आरोना थ' बुंथ'ला मा मावो माबा मोनसे लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ के ओमफ्राय भिडिअ स्टार्ट जानायनि सिगाङाव लोगोफोर मोनसे आपडेट माने आंनि बाइक हिमालयानखौ माने फाननो सानदोंमोन मोजां दाम मोनबा फानगोन नोंथांमोना सोरबाफोर कास्टमार दङबा अननानै माने कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनि माने कमेन्टआवनो एसेस खालामबानो जाबाय आं सोरबाफोर इन्टारेस्टेड बा हिमालयान सेकेन्ड हेन्ड बायनो आरोना नै हिमालयान देखायगासिनो बाइकखौ लोगोफोर नै दिस इज माइ हिमालयान BS4 नि बे 2018 लास्टनि बुंखाबाय आङो गोनोदो जाखानाङा 2018 डिसेम्बरनि आरोना थ' खारदों बियो बारा खाराखै दै खारनाया बारा खाराखै अनलि आं बारा सालायाखै नायदो बेसेबां दासान्दि वेट 26,000 नुदोंना लोगोफोर 26,042 थ' दासान्दि बेसेबां खारगासिनो ओमफ्राय आं माने फाननो सानदोंमोन नोंथांमोना सोरबाफोर इन्टारेस्टेड बा माने लांफैनो हागोन आरोना आं बिनि दामखौ खालामदों मिनिमाम जास्ट 1,30,000 नेग'टियेबल माने एसे एनै खमायगोन नोंथांमोना मोजाङै लानो इन्टारेस्टेड बा अन टेबोल माने रायज्लायनायनि गेजेरजों माबा मोनसे खमायगोन आरोना थ' नोंथांमोना नांगौबा लाबानो जाबाय न'आव माने आङो न'आवथ' डिलारावनो फाननांसिगोन साननैसो उनाव होमबाबो आं मोनसे आपडेट होबाय आरोना सोरबाफोर माने नागिरो ना हिमालयान थ' बहुत मोजां जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय नै बेक लुक माने गारिखौ सुवाखै दे आङो मैला नुनानै थ' बेबायदि आरोना नै बाथ' बुंबावनो नर्मेल आं जेबो मडिफिकेसन खालामाखै सब माने अके सब नर्मेल थ' नै लाइटजों अट'मेटिक गोरबो खुंगुर इउटुब ओमफ्राय साउन्डखौबो एसे खोनासंहरनि आं सेंग्राफोरा माने जाय बाइक लाभार साउन्डखौ बहुत खोनासंनो लुगैयो बिथांमोना one second neutral okay good morning this is idle sound engine sound all everything yes bisa punya kalau berbicara sih siapa interested bah latarnोबा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आंनि फेसबुक गोरबो खुंगुरानो सोरबा गोसोबा माने नोंथांमोना गोसोबा फल' खालामनो हागोन गोरबो खुंगुर ओमफ्राय आंनि इउटुबाव माने नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे मोजाङै रायलायगोन ना दिल्ली सोमोन्दै थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ अके दायो थांसै सिदा मास खबर लानो लेट्स गो नै दायो मास खबर लानो थांगासिनो नै आयै नै जा गैया जा थांनो मोनला नि आनि मा होनदो लोमजानासो थाबाय आं थांनो खाखांबाय थादों गैखाला न'आव आयै गासिनो नै निस थांग्राफोरा नै मास खबर सनिया जि मास खबर लाग्राफोरा नै
आंबो थांगासिनो दसे उनाव खिन्थु सम मिलायाखै दसेनो थांगासिनो आं नै थांग्राफोरा नै मास खबर थांग्राफोरा हेलो दिनै फार्स्ट टाइम जुरिया बलाहानि न'आ खैराबारियाव जाबाय नालाय बोग्रिबारियाव आलासि जाहैनोसै आरो ने? आलासि जाहैनोसै फार्स्ट टाइम नायनोसै आरो नानसि मा मोनजायो होनदो मा मोनजायो जुरियाबो मा जाहरो साला फास आलासिफोरखो फार्स्ट आलासिफोरखो मा जाहोनो मा हायो जाहैयो आरो सालाबो लगायो बुम होमबा बुम बेयाव मोजां दं नै बिराद खस्थ' खालामबाय बिसोरो मोजां दै मोजां मावबाय था ना नै जा आलासि सासे दंखायो ब्रदार दे ब्र दे फैनायखौ मोजां नांबाय दै मोजां नै मास खबर लानो हाग्राफोरा नै हेल' बाबुआ गेलेनो थांगोन नैबे बाय बाय Hello. Hello. Bye bye. सब मास खबर दिनै ओमफ्राय गोबां खामानि दङ ओमफ्राय नै खुलिनायबो जायाखै बे ओंखाम माबाखौ ओंखाम जानायाव बे डाइनिंआ बेखौ खुलिनाय जायाखै बेयो माने रायजोफोरनि खामानि खुलिनोसै आल्ला साल्लाय साननै जालायबाय साननै जेखिजाया आं भिडिअ होनाया साननै लेट जागासिनो दै निखि नोंथांमोन नुदोंबा आंनि बे मास खबर जानायनि साननै माने सिगाङाव जाखांबाय आरो घटनायाफ्रा थ' बेबायदिनो लाइभ देखानो हाया बहुत खामानि थायो दा इडिटिं खालामनो हाया मा खालामनो हाया बहुत माने इडिटिं खालामनो एकदम माने बुंजाखायोसो मा मबाइल दांबाय थायो होननानै इनके टाइम लेगारनो हायाखै माथो बुंबावनो ना मासे रेडि टु रेस्ट नांगोन आरो गोरा खारदों साफ्रेनोखा रेडि टु रेस्ट Ready? No. Neng setengah mas kulan ya. Berlapsnya. Tar zolain pe nih. Dini sekulin zaman dini sekulin nih. Ten nih pernah dini sekulin nih. Kuliah yang baik. Nih. लोगोफोरनि दायो आंबो थांनो रेडि जाबाय मास खबर बेखौ माबाफोर बुंबावो नामा बर'नि रावआव सोरबाफोर बुंहरलाय मिथिबा बुंहरलाय मास खबर माने खैनानि हाबानि सानसे उनाव माने खबर लायनायखौ आरो थ' नै दायो थांसै पेन्डेल सेफायनाय दाबो जोबाखै नै दासो माने सेफायगासिनो आइथिबो माने न'खौ सेफायगासिनो ओंखाम दायनिखौ आरो नै होलांसै हारसिं माने थांग्रोबाय मानसिफोरा ओमफ्राय आं एसे लेट जाबाय खामानियाव थ' लोगोफोर दायो थांसै देखायनोसै दरलानि न'खौ बोरै येस लेट्स गो Nih, kena ketana. Hello. Kena ketana. No ketana. No, nih gumilan no. Nih be. Nih be siapa nih? Mitadora ya. Mitadora. Nih gumi ya nih. Gumi. Zenia Mitadora ya. Lekas semen. Zenia ex presiden Bodoling University nih di tengah. Kena ketana. Mang mesindur. Mang mesindur lagi ya. Mita. Gumi jawab. Gumi itu bolsan apa? Ila. Mingka ada. Santam nih. Santam siapa ya? Santam siapa itu? Kosto Santam ini santam siapa sebenarnya? Deh. Zombe kia kosto. Karting. Sebenarnya ini bre. Jebak dini nih. Ini las. Nih, gumi ini bini. Sir mama amai. Video kan deh. Mas खबर लाग्राफोरा नि mas खबर लाग्राफोरा हेलौ जाना दा मारै जाहरगोन दा अमा मासे हागोन दा जों खैजोन दे अथ'जोन ने 19 जन आंनो 19 जन टिफिन लाखादो लांजोबो next year bitangnya umay terkawain deh Uma kan di deskripsi oksigen ya. Nah, mas khobor nih bidai Mita nih, gue mikirnya kan, jadi gue kali, Oh.
nih ini saya batu मोजां माला बोरिया माने गुल मोजां मदे आरो ना seru banget ओमफ्राय नै निजा न' दङ सोरगिदिं न' बनासिगोन गोदोनि न' बायदि माने इनिफोरनि ओमफ्राय इनिफोरावबो बेराबाथाम निजाबो बेराबाथाम जाजालि Mencet lalai dia. Nama? deh berhe berhe Ini ke mana dabu ang syuting sembeh deh. Syuting. Oh. Oh, dah syuting. Grup foto. Nih, gue minta nih pendel mon ya, ketar Juli. Bukan mana jeng nih. Grup foto boy. Ada. Coba le, amel ada.